हेलो गाइस गिबियावनो आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौबो बयनोबो जासिहरबाय। नै आं दा दुब्लिबारियावसो दङ। लावखार जादों एसे लावखार सैमा फैयो नालाय उपाय गैया लावखारबो जानांगौ जायो। नै जोंना बागानबारिसो नङा। नायलांबाय था अननानै आं मा देखायनो नागिरदों। औवाबारि बिफां सिङावसो आंहा लोगोफ्रा हनै बेयावबो गोजा। माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर, मोजां नुदोंना गाज्रि नुदों? नै जोंहा मासे राजाया उन्दुनानै दं। बिफां सिङाव बेसेबा थान्दा जाथारो आरामनो। गासैबो बोरमाया जोंनि गोजान गोजानाव दंजोबो। फिसाफ्रानो ओरै दं खावसे। नैबे गुफुर मासे मानो गाबदों नालाय मानो गाबदों? बेयावसो आंना बिमाया मानो गारनानै फैदों? ओइ दुस्थ'। नै ओरैहाय मासे उन्दुनानै दं आरामसे। सायाखै खोमसि नुदों। लुसि आदार जाखाना फैबाय बिसोर उदै बुंनानै फैजोब्बाय। बेलासिबानो न'आवहाय ज' ज' फैखायो। नोंना खुगायाव मा लेथ्राथार जादों? छे बिदिसो जाना होदों नोंनाबो। मा खुगायावलाय गाज्रि जादलाबायदों लेथ्रा लेथ्रालाय नायसनाखै। दुस्थ'बार आंखौसो एटाक खालामजोबसिगोन नामा नोंसोर? गोजानाव थां गोजानाव थां गोजानाव थां। जा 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 थां गोजानाव थां। मा जादों? बोरमा नेनाया थालिर जाबाय आं दै लोंबाय फिसाजोनो बिहरनानै थालिर बिगुर मानसिखौ हगारजोबसिगोन आं दाना फ्रि होजोबसिगोन बिसोरखौबो। आंबो बाब्बाय। भिडिअखौ नायबाय था नोंथांमोनहाबो। हाबलांसिगोन बिसोरो दा न'आवहाय आरो न'नि बारियाव दसे जाबावगोन बिसोरो। आं दा नैबेजों गाखोलांसिगोन। फैदो नोंथांमोनहाबो गासैबो। दरजा खुलिनानै लानि। बेनोमोन आं देखायनो होननानै बुंनाया। नैबेयाव मासे दोनो, नैबेयाव मासे दोनो आरो नैबे नेक्स्ट रुमाव मासे। ओमफ्राय बै लास्ट
रुमाव जाबाय नैबे लास्ट रुमाव जाबाय खासि मानि दोनो ओमफ्राय बाखि बेयावहाय खलायै दोनो माखासेखौ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो हादो लोगोफोर अननानै आं दा बोरमाखौ गावबागाव रुमाव सोनानै दोनजोब्बाय नैबेवहाय बे मानै फिसाया माथाममोन बेना थैदों मासे नै लुसि आरो नैबेना माथामनिफ्राय बेना माथामबो दङ आरो नैबेयाव रेइनब' राजा रेइनब' नैबे मासे गाबबाय थायो ओंखायनो खान्दुरा नाम दोनदों बै जाबाय रेइनब' हेलौ रेइनब' गासैखौबो गावबागाव रुमाव सेटेल खालामजोब्बाय दानि आं दसेनि उनाव आदार होबावगोन सापर लगायना ओरैहाय मानै बिसोरखौ बेयावनो दोनो बेखौहाय आंनि हासबेन्डआनो खालामजोबदों हारसिङै बे टिंखौ नङा आरो सानैखौ नङा नैबेफोरखौ रुम खालामनायखौ रुम बाय रुम खालामनायखौ हारसिं खालामदों आंना इभिनिंनि खामानिया बोरमा आदार होनोसै आंनि इभिनिंनि खामानिया बेनो गावबागाव जायगायाव सेटेल खालामखांबाय बेयो फुरानामोन सिगां बेयावनो दोनोमोन आदार जाजोब्बाय गावबागाव मेंबायथारोहाय बोरमानि खामानियाबो नैबेवहाय मासरुम बिसोर जाखांबायानो दुस्थुफ्रा नैबे जाबाय जोंहा अमा राजानि जायगा नै सोआखै दाबो सोसिगोन दसेनि उनाव आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावहरो
स' आं दा भिडिअखौ बावनो फोजोबनोसै थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय सी यू नेक्स्ट भिडिअ